বদল মিয়াও রামচন্দ্র ঘাট যিনি মাননীয় মন্ত্রী বিকাশ দেববর্মা তাই প্রসেনজিৎ দেববর্মা বিজেপি নেতা जेफ्रुओ आरो बाइक रैली खायना थांगो ओ जरावो बरंनो ग्रेप्तार मा खायनाय प्रसेनजित देबबर्मानो ग्रेप्तार मा खायनाय हिमानि प्रसेनजित देबबर्मा बुसुरति दुषी दुषिया आबो नायखाखाय त्रिपुरा राज्यवो विधायक बर्तमान रामचंद्र घाटनि अतीतनि एटीटीएफनि सुप्रीमो जे बरंनो वानसा तिप्रासा बुथारका अबनि गिला केस दंगो अबनि अपरिमानि बरक रक जास्टिस सानो अपरिबरक बारनि बरक जाजमेन्ट सानो अपरिबारनि बरक रक बंनि बसा बुतुई बुमा बुफानो बुथारमानि आबनि प्राण बिखानायो आबनि प्रतिबादे बन ग्रेप्तार खायना नांनाय हिनाय दिनै इ आरो मिसिलुंखा आरो आदम नुहुनका अंका आंबो साबिलिं दंगो कारण पाब्लिक नि दुखनि लगेने जोंबो दुख दं आबनो हामबाय।